दालियानो गैला लोगोफोर एकदम दैयाव थाजोब्बाय नै सेस दैबाना गोजा नै दैबाना जों नायफैदों आरोना दालिखौ ओरैबादि सानबा अखा हाबाय लोगोफोर सानबा अखा हानाय सारअन्थाइ फैबावदोंसो जों नै टाइगारजों जोङो नायफैदों आरोना नै दै गोजा लोगोफोर एकदम दै जाजोब्बाय जों मोनगोन ना मोनला जायखिजाया फिथाइयाथ' बांद्राय जेबो जायाखै जानायालाय भगबाननि अननायाव ओमफ्राय सान्दुं दुंनांसिगोन आरो थाब नै बेफोर दैयाबा माला रानगोन नायलाय नै दालिया बेफोरनो जायो लोगोफोर एफा खस्थ'यै फोबाय नै अखायानो गारा सानबा गाहाम अब्लाबो मोजाङै दं आरो सोरनाबाथ' गाज्रि जाबाय जानो हागौ आरो नै सोरनाबा फुयैबो दं नोंथांमोन नै बेफोरो बुग्लेजोबजाजोब्बाय आरोना नै बिसोर फुवाखैमोन आरोना एसे फुबायमोन नै नायलाय बिफांफ्रा दैयाव थाजोब्बाय नै लोगोफोर दैयाव थाजोब्बाय सेस नै दैयाव थाजोब्बाय दा नुबायना बांद्राय माबा नै दैयानो नायलाय बेसेबांबा गिदिर नै बेफोर दालिफ्रा फुवाखैमोन आरो माखासे फुबाय नै बेयाव ससे फुबायमोन आरो लोगोफोर नै ससे फुबाय दैयाव सेस दैयाव थाजोब्बाय बिसोरनो नै सेस नोंथांमोन दैयाव नै सेस बेफोरबो माबोरै जागोन दे आबाद मावनाया माबायदि जागोन दालियाथ' जेबो जायाखै खिन्थु मोननाय नंला आरोना दै अखा मोनोब्ला फुनानै अखा मोनोब्ला मोना आरोखि नोंथांमोन एसे मोननाया खम जायो ओमफ्राय बिदि फुवा दोनबाथ' मोनहैसिन बिसोरो फुवा उनावहाय फुवा दा फुखांनाया बे दै नांनाया गैला आरो मोननाय नंला फाननांसिगोन उफाय गैया जोंना फुरा 6 बिगा फोदोंमोन 6 बिगायाव सेस दै लोमजोब्बाय आरोना नै बेफोरबो सेस दै लोमजोब्बाय लोगोफोर ओरैबायदि हाजोखौ नुहुरा नङाबा बै हिमालय हाजोखौ नुयोमोन हिमालय हाजोखौ नुबा अखा हायामोन आरोना जोमैयानो दंबावो सोराङाखै दाबो 10थासो जालायलांबाय टाइमा होमबाबो सान्दुं ओंखारा नै लोगोफोर दैया नायलाय बेसेबां गिदिर जानानै दङ मोसौ लामा होनो आरोना नै ओमफ्राय दालिफ्रा नायदो दालिफ्रा सेस दैयाव गोदोसोनानै दङ बे फुवाखै आरोखि दा बेखौ फुनाय जाथ'वाखै दैया नायदो नै दै बोहैनाया नै बोहैगासिनो नै दालि फिथाइया नायलाय लोगोफोर दालि फिथाइया माबायदि बेयाव दरा होथेदोंमोन आरोना नै बेसेबांबा बुरजा सिरिनानै फैबाय आयौ बेयावनो नै फुरा आयाव नै लोगोफोर नै नायलाय ओमफ्राय बे दालि फिथाइया ओरैनोल' जायाखै होनबा नै बेयाव फुरा बोखांबा बे माबायाव दरायाव सेरसेसोआ मोनसिगोन आरोना नै ओरैबो दंलांजोबो सेरसेसोआ मोनसिगोन आरो बेयाव नै बेसेबांबा बुरजा होमबा बेयो सोरनिफ्राय फैखो ओरैजाय फैबाय नैजों फैबाय आरो जोंनि नैबावहाय जोंनि बियो मोनसेया जोंनियाबो फैबाय आरोखि ना नोंथांमोन देखायनां र' बे गुबुननि ओमफ्राय नै जोंनिया नै बैयाव दहाय देखायनाय बिगानै ओमफ्राय नै बियो बिगाब्रै नायलाय दै गोजा नोंथांमोन सेस दै गोजा नै नाय सेस दै गोजा आबाद मावनो मावोमोन नङा बेखायनो थाब फोनानै थाब फुनो मोननांगौ आरो ना नै दैयावनो थाजोब्बाय नायलाय दैयावनो सोमजोब्बाय नै फिथाइयालाय एसे मोजां जादोंमोन लोगोफोर नै दा ओमफ्राय मोननायसो नंला न'आवबोथ' जानो नांगौ नै बेफोरनो आरोना जोंनि गामि थ' बेखिनियानोसै नोंथांमोन आं देखायबाय नोंथांमोननो अखा हानानै माबायदि जाखो दालि आबादफ्रा बेसराथ' दैखोजोबखाबाय दा बेखिनियानोसै लोगोफोर अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो नोंथांमोना फेसबुकआव नायदोंब्ला फल' खालामनानै हो शेयार खालामनानै हो लाइक खालामनानै हो नोंथांमोन थेंक इउ फर वाचिं गोजोननाय थाबाय नोंथांमोनसिम नायनायनि थाखाय